गिबियाव आङो नोंथांनि निउस पर्टेलखौ बरायनानै लाग्रोयो आरो लोगोसे गासै नोंथांनि निउस पर्टेल नायगिरि रायजो राजाफोरनिसिम आङो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोयो। जों दिनै नबदिहिरा श्री श्री गणेश फुजा खुंफुं आफादा फैबाय थानाय जि 50थि फोरबो फालिथाय बे फालिथायखौ जोङो फैगौ फेब्रुवारि दाननि 2 खालारनिफ्राय हमनानै 6 खालारसिम सानबानि हाबाफारिजों मेहेर गोनाङै गाब गोनाङै जों खुंफुंनो साखाफारा जादों। दा बेवहाय गिबि साननि हाबाफारि बायदियै जोंहा गिबियावनो 7 बाजियाव दै खावनाय हाबाफारि दङ आरो 7:30 रिंगायाव जोंहा मन्दिरनि गाहाय लांगोना बेखेवनाय फुजानि गाहाय लांगोना बेखेवनाय आरो 8 रिंगायाव फुजानि मन्दिर दरखं बेखेवनाय बे हाबाफारिखौ जों लानाय जादों आरो बेलासिनि 4 रिंगायाव मोनसे मोसाग्लांनाय हाबाफारि दङ आरो मोनाबिलिनि 7 रिंगायाव जोङो सासे मुंदांखा महरगिरि जों हांख्रायनाय जादों। बिथाङानो जाबाय नयन बरगयारी। बिथांखौ जोङो मोनाबिलिनि 7 रिंगायाव जोङो बिथांखौ जौसाङाव दैखांनाय जागोन। गाहायै रायजोफोरखौ गोसो बोनो हानाय नोंथांमोना मा हाबाफारि बा दिन्थिफुंनाय लादों? दा जोंनि जि सानबानि हाबाफारि लानाय बे हाबाफारियाव जोङो रायजो राजाखौ एट्रेक्सन खालामनो हानाय बायदि बेवहाय गासैबो रोखोमनि जि फुजाखौ समायसारहोनो हानाय हाबाफारि बियो गासैबो दङ। नाथाय बेवहाय जोंनि जि आयेन बेरेखा माखासे बेसादफ्रा थानाय नङा। जेरै बेहाय जौ जुवा बेफोरो बाद जागोन। बिनि अनगायै गासैबो जेसेबां जोङो आइटेमफोर थागोन बेखौ जों लानाय जादों। जेरै बेवहाय एक्सप' मिना बाजार आरो बायदि बायदि बेवहाय गोबां हाबाफारि जों लानाय जादों। नोंथांमोना नैबे गणेश फुजाखौ माब्लानिफ्राय फालिबोनायमोन आरो मोनबेसे गामिजों लोगो नांनानै दङ? जोङो मैखोमै दिनै बे गणेश फुजाखौ फालिनो थांनायाव जों नबदिहिरा हिसाबै 1968आव जों एस्टाब्लिश जादों आरो 1974निफ्राय जोङो नैबे नबदिहिरायाव जोङो गणेश फुजा हिसाबै जोङो बे फोरबोखौ फालिबोबाय थानाय जादों आरो जोंनि नबदिहिरा आन्सलिकनि सिङाव गासै मोन 16था दालाइसा गामिफोर दङ। बे मोन 16था दालाइसा गामिनि गासै रायजो राजाया लोगो नांनानै दिनै बे गणेश फुजा बेखौ गाजा गोमजायै बोसोरफ्रोमबो खुंबोनाय जायो। रायजोफोरनिसिम बा फुजा नायगिरि रायजोफोरनिसिम मा मेसेज हरनो सानो? दा रायजो राजाफोरनिसिम मोजां मेसेजआ बेनो, जोंनि जि सानबानि फुजा खुंफुंनो लानाय बे हाबाफारियाव जाहाथे रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो प्रग्रामाव जाहाथे मोजाङै बाहागो लाफैयो। जेरै नैथि साननि हाबाफारियाव जोङो बेवहाय माखासे जोंहा महरगिरिफोर दङ। बेवहाय जोङो नैथि साननि हाबाफारियाव जोंहा मोसानाय आरो मेथाइ खननाय बादायलायनायबो दङ। दा बेवहायबो जोङो गासै मोसाखावरि बा मोसागिरि बादायगिरि बिथांमोनखौ आरो मेथाइ खनगिरि बादायगिरि बिथांमोनखौ जोङो बे हाबाफारियाव बाहागो लानानै नुजाफैनो आरो बाहागो लाफैनो थाखाय जों खावलायो। आरो बेवहाय जोङो थामथि साननि हाबाफारियाव जोङो रुंसारि दजित नार्जारि गोसोखां हारिमु मोनाबिलि, बावहाय जोङो महरगिरि हिसाबै गेमस्रि दैमारि बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। दा बे हाबाफारियावबो गासै रायजो राजाफोरखौनो जोङो लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ नायनानै जाफुंसार होगोन जों बेखौ खावलायो। लोगोसे ब्रैथि साननि हाबाफारि, बे ब्रैथि साननि हाबाफारियाव जोंहा बावहाय रुंसारि ड्राइभार हारिमु गोसोखां मोनाबिलि, बेवहाय जोङो मेथाइ खनगिरि हिसाबै कुरुनामहि राभा बसुमतारी बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। आरो बेजों लोगोसेनो लैथोमा मुसाहारि, खोमदान गयारि बिथांमोनखौबो जों हांख्रायनाय जादों। आरो बे हाबाफारियावबो बिदिनि हाबाफारियाव गासै रायजो राजाफोरखौनो लैहोर लैहोर फैनानै जोङो सिरिबाङै फुजाथिलियाव फैनानै आब्रुथियै मोजाङै फुजाखौ नायफैगोन जों रायजो राजाखौ बेखौ
खावलायो आरो बाथि साननि हाबाफारियावबो जोङो मोनसे मा होनदों बेखौ रुंसारि भरत सिं गोसोखां हारिमु मोनाबिलि जों बेखौ लानाय जादों। बावहाय जोङो महरगिरि हिसाबै अनसुमै बर' बिथाङा तामुलपुरनि आरो मोनसोम बर' उदालगुरि आरो गुलसन गयारि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों। आरो बे जोबथि हाबाफारियावबो जोंनि गासै फुजा नायगिरि बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै जाहाथे आब्रुथियै जोंनि फुजाखौ नायफैयो जों बेखौनो गोजोनै रायजो राजाखौ खावलायो। जोङो दिनै आं गिबियावनो नोंथांनिसिम बड'लेण्ड बुब्लि आरो बड'सा निउसनि जानानै फैनाय नोंथांनिसिम गणेश फुजा श्री श्री गणेश फुजा खुंफुं आफादनिसिम जानानै नोंथांनिसिम साबायखर बावनाय जाबाय। आं बेखौनो बुंनो सानो जोंहा फैबाय थानाय फैगौ फेब्रुवारि दाननि 2 खालाराव जोंनि खुंगा 50थि श्री श्री गणेश फोरबो मेलाया जानो थांगासिनो दङ। बे बिथिंखौनो लानानै जों दिनै नैबे जोंनि दिरा आन्सलिक नबदिरा आफादा जोंखौ श्री श्री गणेश फुजाखौ खुंफुंनो थाखाय दाफावना होजानाय नैबे जोंनि खुंफुं आफादा दिनैनि बे समाव जोङो गासै फुजा नायगिरि आरो फुजा मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफोरसिम जोंनि खुंफुं आफादनिफ्राय फोस्रावनो सानदों। जोंहा फैगौ 2025 इं मायथाइनि 2 फेब्रुवारि खालारनिफ्राय जोंनि खुंगा 50थि श्री श्री गणेश फुजा फोरबो मेलाया जानो थांगासिनो दं। बेखौनो लानानै जोङो माखासे जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा अहरह नांथाबगासिनो आरो जों सानो बे श्री श्री गणेश फोरबो मेलाया जोङो गोजोनैनो खुंफुंनो हागोन बेखौ जों मिजिंथियो। गाहायै नायनो गोनां मा मा थागोन? बे बिथिङाव जोंहा मैखोमै जोङो सानबानि हाबाफारि लादों आरो नायनो गोनां बे रंजाथाव जिखिनि हाबाफारि कालचार प्रग्राम बेवहाय जोंहा गिबियै मैखोमै कालचार प्रग्राम थाबाय आरो बिनि उनाव एक्सप' मिना बाजार आरो बायदि बायदि जोंनि नायनो गोनां जि नुथायफोर बियो जोङो दिन्थिनो थाखाय थागथियारि जानानै दङ। कालचार प्रग्राम हिसाबै गिबियाव जोङो 2 फेब्रुवारिनि जि कालचार प्रग्राम बेवहाय जोङो मैखोमै नयन बरग'यारि दावगाफुनाय मेथाइ खनगिरि बेखौ जों हांख्रायदों। लोगोसे मोसाखावरि दं आरो ख्रिस्टि आफाद दं। गिबि सानावनो जोङो मैखोमै दावगाफुनाय नयन बरग'यारि बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। बेजों लोगोसे जोंहा गोबां हाबाफारि दङ जेरै फुंनि समाव जोङो मन्दिर बेखेवनाय हाबाफारि, लांगोना बेखेवनाय हाबाफारि आरो बे फारि फारिहाय जोङो सम बायदियै जोंनि गणेश बाबानि मुङै बावथाय मुवा बावनाय बेबायदि अन्यान्य हाबाफारिखौ जों लानाय जादों आरो। मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारा 4थि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा। चिरां जिल्लानि बुमेसर इक' टुरिज्म पिकनिक स्पट खाख्रागाव राबापारायाव 4थि दमासि फोरबो खुंफुंगोन बिटिआर सरकारा। जानुवारि दाननि फैगौ 19 आरो 20 खालारखालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों 4थि गोथार मागो दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा बिटिआर सरकारा।
बे गोथार मागो दमासि फोरबोआ आसामनि मोनसे एंगारहायै फोरबो जायखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव आजै आजौमोननि समनिफ्रायनो फालिबोगासिनो दं। थिग बेबायदिनो गोथार मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लायाव बिटिआर सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा। बे ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबोनि गिबि सानाव हाबाफारि बायदियै बड' ट्रेडिशनेल डान्स, राजबंशी ट्रेडिशनेल डान्स, राभा ट्रेडिशनेल डान्स आरो कालचारेल प्रग्रामबो थागोन। आरो नैथि सानाव हौवासा आरो हिन्जावसानि हिल ट्रेकिं, एथनिक फुड कुकिं कम्पिटिशन, बेरियास ट्रेडिशनेल डान्स, हौवासा आरो हिन्जावसानि टाग अफ वार, बेनाना ट्री क्लाइम्बिं एबा थालिर बिफां गाखोनाय आरो सिंगल ट्रेडिशनेल डान्स कम्पिटिशन हाबाफारि लानाय जादों।